belao aiywo doi belao sama sebidong cuma sampai masih gidir ayo bakal mak geli kali doi sampai masih bisa marah belao Hello लोगोफोर आंनि गुबुन मोनसे गोदान भिडिअ बयखौबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय बरायग्रोनाय थालायबाय आसा खालामो इसोरनि अननायाव बयबो मोजाङैनो दं आंबो इसोरनि अननायाव दासान्दि मोजाङैनो दङ लोगोफोर नोंथांमोना सोर आंनि भिडिअखौ नायनो मोजां मोनो आंजों लोगोसे नायलांबाय थादोलाय अब्लानो नुखासिगोन दिनैनि भिडिअआ मा जागोन भिडिअखौ मोजां मोनोबा लाइक शेयार कमेन्ट खालामना होदो दे बयबो आइमोन मादैमोन आब'मोन आगैमोन लाइक खालामना होदो कमेन्ट खालामदो शेयार खालामदो लोगोफोर थ'थ' बिदिब्ला आंजों लोगोसे नायलांबाय थादो दा भिडिअखौ स्टार्ट खालामसै नै लोगोफोर आङो दिनै फुङावनो सिखारदों आरोना मानो होनबा एसे न' फोसाबनांगौ नालाय दिनै माने जोंहा रायजोनि फुजा दं आरोना लोगोफोर बेखायनो आङो एसे फुङावनो सिखारनानै न' फोसाबनो सानबाय आरोना न' लिरनांगोन ओमफ्राय बेखायनो आङो थाब सिखारबाय आरो मामिया सिखारथ'वाखैमोन नालाय बे टाइमावनो आङो थाब न'खौ लिरनानै लाग्रोखानोसै आरोना लोगोफोर ओमफ्राय नायलाय मैया दैया एसे रानबायमोन आरोना ओमफ्राय हराव एसे अखा हानायजोंनो आरो दुनानै थाफिनबावबाय नै बे एसेल' हानायजों बिदि दानो बिदि दुयोबा आरो हरसे सानसे अखा हानाय दैज्लां मेनानो सौफैबावाखै ओमफ्राय मा जागोनथाय आंथ' मिथिखालासो आरोना लोगोफोर नायलाय दानो माबायदि जिखौनो सुनो मोनलायलायला जि सुग्रायानो लोमै थाबाय आं दायो न'खौ सिबग्रोनोसै थाबथांनो मामि सिखारियावनो सिखारबा आरो बेजोंनो सासे थाफाखानांगौ जायो नालाय आं दायो न'खौ सिबनानै लाग्रोनोसै बिनि उनाव न'खौ लिरनोसै आरोना लोगोफोर दायो न'खौ लिरना लानोसै आरोना आङो नै belao aiywo doi belao फिसा मासे फैदोंमोन मिथिबायना ओमफ्राय दा मासे गिदिर आयौ बाखोनो माखो गैयै खालालै दहाय ओमफ्राय आं मासे बिमा रखम लावनाय रखम मोनबाय थादों ओइ थारमाने मासे लावबोगासिनो दं आरो नैबाहाय बेयो आयौ थैखागोनहाय दायो ओरै फैबा नुगोन र' आं दहाय बिदिनो मासे फिसाया बाव फैथारदोंमोन आरोना ओमफ्राय मबाइल लायाखैमोन बेलाव फिसा फैदोंमोन बेवहाय ओमफ्राय आयौ ओइ दावबोदोंना दावबोआखै बेनोथ' नैबे गोसोआव मा बुस्थु नैबे नै बेलावखा खोमा बेबो दायो दावबोबा नुगोन र' आयौ आथिङानो मेंजोबलायबाय आंना आयौ गिलु बालु मोनसे फुखांबाय बिथिंबो लिरखांजोब्बाय ओरैजायबो टिभि रुमखौबो लिरखांबाय बेनि उनाव ओंखाम संग्राखौबो लिरखांजोब्बाय नै रानजोबसैयानो आइमोननियाबो रानहां जाबाय रानबायानो माखासे ओरैबो रानजोब्बाय ओमफ्राय थोरसि लथा सुखानायफोरखौ आङो सुस्र'नानै ओरै साइडआव दोनहरजोबनोसै आरोना बिथिं आरामसे सुनानै हुगारजोबनोसै एसे नै सुखांनानै दोनहरजोब्बाय आं ओरैजाय बिथिंखौबो ओरै साफा खालायजोब्बाय ओमफ्राय गेन्द्राया बिथिंजाय लावजों आलुजों संनो थाखाय हागासिनो फुङावनो नै फुंनि जानो रुटिखौ नानो रोङा गेन्द्रा ना गोराना साला नाहोबाय थायो आंखौ माबा बहल आलु लाब्रा माबा मा होनोमोनलाय लावजों आलुजों बेनि आंहा रुटि नागासिनो थांगोन दाव गेन्द्राजों आंजों फुंनि जानाय बानायदों आरोना गेन्द्राया ओजों लावजों आलुजों जा मिजि हागासिनो ओमफ्राय आंहा रुटि नागासिनो आरोना दिनै बयबो रुटि जागोन ओमफ्राय ओंखाम जाया नालाय मा ओरै नानोसै आंनि नानायखौ नायदो एबाराव आयौ खामफ्लांगौ दाब्राया
रोंजोब्बाय आरोना लोगोफोर जा मोजां नालायबावदोंसो आंहा दिनै जालायबावदोंसो आं सिगाङाव रोंथारामोन आरो ओमफ्राय दा एसे रोंलांबाय आरोना लोगोफोर गेन्द्राया ओंख्रि संगासिनो ओमफ्राय आं दा दुगैनोसै आरोना दायो नै जों जानोसै गेन्द्राजों आंजों गेन्द्रायाबो स्कुलाव थांनो टाइम जाबाय जों दा जानोसै आरोना ओमफ्राय मामियाबो आइजों बाजादोंमोन ओमफ्राय आं दा लाबाय आरोना नै सिखारनानै ओमफ्राय आं दा जाग्रोनोसै आरोना लोगोफोर सिखारखोना माखो जोंना मेदामा बा मामिया सिखारखोना आयौ सिखारनानैसो नायगासिनो हनै उन्दुनायानो बिदि जायो हो उन्दुनायानो नायगा नों सिनि मोन्दों मा आयौ जि जोमलायनायनो बोखारदो मा नों सिलि मोननानैसो थाखुमाबाय थादों आं माबा संहैदों मा दोद गान्दु होथेलांजोबखादोंमोन आङो नों सिलि मोनदों हो नों गाबाखै मामि थोरसिखौ बेयावसो दोनफैजोबदों दहाय आइया बेयावनो सान्थि सारनानै थांबाय आरोना ओमफ्राय ओरै न'आव एसे सारबाय आं दा रोगानोसै आरो आं दायो फुजा होनो थाखाय दुगैफिनबाय आरोना बेलासिबाय नालाय आं दहायो आरो फुङाव हाखु दाखुखाय खर'खौ लोबनो हास्लाबासैमोन आरोना ओमफ्राय आं दा आरामसे दुगैफिननानै खर'बो लोब्बाय आरो नै खानायाबो आरामसे रानबाय आंना जायै ब्रें ब्रेंनो ओमफ्राय आङो दा फुजा होनोसै आरोना दिनै सुनिबारखाबो नालाय फुजाबो होनांगौ आं दा फुजा होनोसै आरोना लोगोफोर मेगना नायनाया मामि मा नुदों नोङो मा नुदों नुखुलुगाव आबैजों थांसै आबैजों थानो मोनथ्राखै दिनै आरो जाबावबाय हो उन्दुनो ओंखारबावबाय Mami, nào sai thử mami. Con muốn thử là cả. Mama nào đấy. Ý nhở, ý anh nào. जोगोनारजों मा हादों आलु जा साइज नुदों थाइजौ बायदि नुदों थाइजौ गोमोन बायदि नुलायलायदों आंहा रुटि सालिनोसै औ आथा लाबोदों नै गैला नालाय बेखौ सालिनानै दोनखानोसै Isi? Moजायै आइलाय बेनो दायो आटाखौ आं सालिनानै दोनखाजोब्बाय ओमफ्राय नैबेखौ आं दा गेन्द्राजों आंजों जानो थाखाय आटाखौ नानोसै आरोना लोगोफोरनि आंबो दिनै आटासो जागोन आरोना आंहाबो मोदोमा एसे देरथारबायलै मोदोमानो जायै फुं खावगासिनो बेखायनो आंबो एसे आटा जाफानोसै आरोना दिनै गेन्द्राजों
जोगोनार लाब्रालै रुटिजों गोथाव जानोसै दुन्दिया हामा जाबायथ' आरो माने आखायासो गोथाव जाबाय दुन्दिया दायो जानोसैलाय जोगोनार लाब्राजों नै जाबावनो जागोन गेन्द्राजों आंजों ज'नो नै जोगोनार लाब्राया बरिया गोथाव जाखाबाय ओमफ्राय मामिया उन्दुदोंमोन ना ओमफ्राय नै सिखारफिनलायबायरा बियो दसेल' उन्दुयो सिखारनाया मोजाङानो जोंखौसो उन्दुनानै लाखाबा हराव सिखारनानै जोंखौसो उन्दुहोनाय नङामोन बियो सिखारखाबाय नै ओमफ्राय जों दा समान उन्दुफासिगोन आरो बियो रोंनाय अखा हागानायखाय रानलांजोब्बाय रानथ'बाय नै दा मोनायाव अखा हानानै थाबाय नङा दै लोमबावगोनसो हनै एसेल' रानदों गेन्द्राया अखानायै जानो थाखाय सबाय सोमनानै दोनलायबाय आरोना नै लोगोफोर दाउजों जानो नामा दाख्लै लाबोनाय दाउजों सबायजों जागोन नामा बेखौनो सोमखाबायबाय नै बेहा स' लोगोफोर दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'नोसै नेक्स्ट भिडिअआव लोगो मोनफिनगोन बाय बाय लोगोफोर